फुङाय खेनो टक मारगौ तामनि bagui टक रुगिया खे ओ माइरंनो मारा गला कल साफानो आबागैनो फुङाय खेनो टक मारगौ दातिनो बासवै बिले पाला मगल मुखि खागबा खेनो टक मारगौ अब बेलाय खेनो जोंजाल संसार टंनानि ओ माइ खपसानि bagui बेले खेनो कस्त मा खायो ताइतामु खायनाय वान सुबि मानगया